Bebung. Bebung. Hello, good morning everyone. Once again my YouTube channel Gitki Vlog. ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोना नायलांबाय थादो आं नङा हेफाजाब होगोन नैबे बिथाङा ओमफ्राय दा नारेंखल माबागासिनो ओमफ्राय जोंना किटचेनाबो बायला जिला गोरिब नालाय उपाय गैया ओमफ्राय आं फारसेथिं मैदा नानोसै नैबे बिथाङा नारेंखलखौ माबागासिनो फुरैनो होबाय मैदाखौ संख्रि एड खालामनोसै सिनि एसे होनोसै सिनि मिक्स खालामबाय ओमफ्राय रिफाइन अइल एसे होनोसै थावानो नायगिराखै गैयानो खोमा जागोन दे बारा नाङा सदा एसे होनोसै उदैयाव थांनानै गुर गुर गारगार जाथों गेस्टिक एसे लगायनानै लाबाय ओमफ्राय दै होसिगोन दसे उनाव दै खालामनोसैहाय दै गंगाजल हरनिफ्रायनो आथिं गोलाव अखा हाफैबाय दं हर नै बिथांजोआ मा बिथांजो हाबाब दे बिथांजोआ माबाखौ लगायगासिनो मैदाखौ दैजों आखाइजों दै होनानै आखाइजों लगायगासिनो आरो इसे फुल जायो आं बे मैदाखौ नानोनो बायो मैदा जा रुटि आटा जा आखायानो नुवाखै मादि जायो जानोबा आरो बेसेबो हायो मानसिया फिसाबाबो देन्जार जाखायो हाबाब उसुर दानब दाबो नाखांला नाखैलाय नोङो नारेंखलानो नै रेडि जानानै जालायलांबाय बहुद टाइम होनो आं बेखौ मावस्लायस्लाय ओंखामखौनो बोथिसे संना जागोन दालागै ओंखामा सिटि मारिलायसिगौमोन नाखांबाय ओमफ्राय बेखौ 15 to 20 मिनिट्सनि थाखाय खोबना दोननोसै अब्लासो मा होनो रल आउट खालामनो मोजां जागोन स्मुथ जानायनि खोबनानै दोनबाय 15 मिनिट्सनि थाखाय आफ्टार 15 मिनिट उनाव नानोसै जगार लाफाजोब्बाय सासेया मबाइल नायनायाव बेस्थ दासो एसे मोजां नुदों दहायबा गुस्थिखौ लेथ्रा दाउखा बायदिसो नुदोंमोन एसे लिपजानानै फैबाय आं एसे मोजां नुनायनि नै पाउडार होबाय बेखौबो लाबाय ओरै मोनसे माबा दंमोन संख्रि गरि होयो माबा लाबाय एसे अखा हानानै सिदोब सिदोब जाजोबना दङ ओइ थाब सिखार दोननो थाङा माब्लाबो संबायसो आङो गैया पेपार सिखारनो हागोन ना हाया माबा नायाखैनो आदसा आं हारसिं माबाय थानांगौ आं बानायगोन ना बिलिबो थोरसिला माबा खालामनाय खामानिखौ मानसिफोरनि सानफ्रोमबो मिथिया आंथ' बेनिफ्राय लाबोनानै बेखौ फिउ फिउसो बिलाङो ओंखामखौ संदो थार मोनसे संदो ना बे होमबानो जाबाय ओंखामा रुटियाथ' थाब जाया एफा नाबाय था सासे मानसियानोथ' मोनसेल' जायाना मोननै मोनथाम मोनबा नादोलाय गल खालामदो आरो बानायदो आरो संदो बिनि सायाव आरो भाजा संबावदो जानाय नङा जों हायालै जों जादावा ना उन्दैनिफ्रायनो नाथाय एफा फिसा खालामनो हायाना नै नायदो फिसा जाबाय मोनथाम नै एफा फिसा मम'सो जाबाय बियो थाव एवनो ना रुनानै जानो नारेंखलनि मम' गोदान बिजनेस खालामनोसै सानैजों फिसाद्रायबाय आंना थुफ्रुफ्रु मानसिबाय नै नैलै एफा फिसा जादों नै खुरै गिदिर गैयामोन ना सिथाबनानै दोननोसै फिसा जाबाय लारि खालाम माबा जोंनिफ्राय मोनसे
बिदि बानायनो बानानै नै नारेंखलनि रल जानोबा बेखौ फैनांगौ बेखौलाय फट' लानानै फुथिबाय अ ओके नारेंखलनि चकलेट दे जाबाय ओके बादुलिनि खामानि नुवाखै माबा खि रखमसो बानायबाय नी जिबो मैं नागिन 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 जसना जाबाय नानाङा होनदों ना बेखौथ' माबा बायदिसो नुदों सैमानो जि गेलेनो थाखाय हारा होयो बेबायदिसो नुदों निमखि सावदों एबार बायनानैलाय बेसे जानो न'आवनो बानायबाय आरो ओरैनो थास्लायस्लाय अखा हानाय बोथोराव खेंख्रा खेंख्रिसो नामा निमखियालाय खेंख्रा खेंख्रि जाया माथो जेबो साइज गैया फिसा गिदिर दंजोबो होनाय टाइमावनो माखासेयानो नै बानायखांबाय होनोबो नांगौ नालाय केमेरामेनखौबो दे बानायखांबाय जानोसै जानोबा नै माबायदि जादों कमेन्टआव खालामबानो जाबाय नै न'आवनो बानायनाय जेबो माबा गैया जाखानोसैबाव गोथावथार अखाबो हागासिनो जाबाय एसेनोसै जोबथ'बाय ओमफ्रायो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय